सनाई गुदि थुनलाइ आफादनि सनाथि मायथाइ फालिथाइ आरो सनाई दखना दुलाराय बर' फरायसा आफादनि गा 35थि बोसोरसालिया जथुम्माया साननैनि हाबाफारिजों आबुङै जोबनानै थांबाय। अदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय सा भारत भुटान सीमा दखना दुलाराय बर' फरायसा आफाद होनना बुङोब्ला जों गिबियाव सनाई दखना दुलाराय बर' फरायसा आफादनि मुंखौ मख'नो गोनां। जाय दखना आफादा बर' माहारिनि सिनस्रि आफाद जानानै थांनाय गोलाव समनिफ्राय बर' हारिनि राव, थुनलाइ, हारिमु, सोलोंथाइ बायदि जौगाथायनि थाखाय खामानि मावबाय थादों। बे माहारियारि आफादनिनो खुंगा 35थि बोसोरसालिया जथुम्मा आरो सनाई गुदि बर' थुनलाइ आफादनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथाया थांनाय सानखालि साननैनि हाबाफारिजों गरायबारि गेवलां गेलेग्रा फोथाराव जोबनानै थाङो। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारिया बाहागो लानायजों लोगोसे हाबाफारिखौ गावनि बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों बेखेवनानै होलाङो। बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिया गरायमारी गामियाव दुलाराय बर' फरायसा आफाद सनाइगाव प्राइमारि कमिटिनि गा 55 बोसोरारि जथुम्मा लोगोसे सनाइगाव आनसलिक कमिटि दुलाराय बर' फरायसा आफादनि गा 35थि बोसोरारि जथुम्मा जथायै खुंनाय जादों आरो बेवहाय बे मोननै संगठना जथाय हाबाफारि खुंनायनि गेजेरजों बे ओनसोलनि रायजो राजाखौ बर' थुनलाइ आफाद आरो जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादा मा खामानि मावदों बेखिनिखौ मिथिहोनायनि हाबाफारिखौ लादों। बेयो मेनिफ्राय जादों साननैनि हाबाफारिमोन। दिनै गेवलां मेल जाबाय आरो गेवलां मेल जाबायमोन दिनै लास्टनि जोबहैसिगोन। दिनै गोजोननाय मोनदों जे बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसाफोर बे मोननै संगठना जिहेतु बर'नि जातिखौ फोथांना लाखिनो थाखाय बर' जातिखौ जौगाखांहोनो थाखाय बर'नि बायदिसिना जेंनानि समाव गसंनानै बर' जातिनि जेंनानिफ्राय बर' जातिखौ बोस्रांनो थाखाय जिखिनि खामानि मावदों बेखौ जों अरायबो गोसोआव लाखिनांगोन। खारन दिनै बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसाफोर गैयामोनब्ला हयथ' दिनै बर' जातिया गोमालांसिगौमोन। बर'नि राव, बर'नि हारिमु, बर'नि थुनलाइ बे गासैबो गोमालांसिगौमोन। बर'नि खुगानिफ्राय बर'नि बिमा रावा गोमालांसिगौमोन आरो अब्ला जों जाति हिसाबै गोथै जाति हिसाबै बुंजानो गोनां जागौमोन। 1952 बर'निनो माखासे सानसुमै सुबुंफोरा बर' थुनलाइ आफादखौ जोनोम होनानै बे आफादनि गेजेरजोंनो फरायसालिफ्राव फरायनायनि खाबुखौ लाबोबाय, कलेजाव फरायहोनायनि खाबु लाबोबाय। दिनै डक्टरेट डिग्रि लालायनो हानाय जाबाय। लोगोसे बर' रावजों लिरनाय बर' थुनलाइया साहित्य एकाडेमि बान्था मोननायनि पर्यायहालागै सहैबाय आरो बर' रावखौ दिनै भारत संबिजिरनि 8th सिडिउलाव सोसननो हानाय जाबाय आरो थारमाने बर'नि जिथु राव बे स्थायि मोनसे गोजोर मोनसे पार्मानेन्ट बेबायदि मोनसे लेंगुवेज हिसाबै जों प्रतिष्ठा खालामनो हाबाय आरो बे गासैनिबो थाखाय जों बर' थुनलाइ आफादखौ साबायखर होनांगोन। बेनिखायनो जों दिनै सनाइगाव प्राइमारि कमिटि बर' थुनलाइ आफादनि गा बोसोरारि 50 बोसोरारि जि जोनोम सान खुंनाय बेवहाय जों थारैनो बर'नि सानसुमैफोरखौ गोसोखांनानै बिथांमोनखौ साबायखर होनांगोन आरो उनाव जों मा मावगोन बेनि हाबाफारिखौ सानलायनानै जों हाबाफारि लानांगोन। खारन बेनि गेजेरजों जों जाति हिसाबै थांनो हानांगोन। जों बर' फरायसाफोरखौ साबायखर होयो जे बिथांमोना संबिधाननि मथे बर' जाति हिसाबै थांना थानाय जिखिनि मोनथाय मोननांगौ बेफोरखौ लानानै गोबां समावनो हाबाफारि मावदों आरो दिनै बिथांमोननि सोमावसारनायनि गेजेरजोंनो जों गिबियावनो BSc एग्रिमेन्ट खालामनो हाबाय, नैथियाव जों BTC एकर्ड खालामनो हाबाय आरो लास्टआव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो NDP बे ज' जानानै जों BTR मोनसे सुक्ति खालामनो हाबाय आरो बे सुक्तिनि गेजेरजोंनो दिनै बर' जातिया जाति हिसाबै थांना थानाय राजखान्थियारि जि मोनथाय जि बेबस्थाखिनि बेखिनिखौ जों मोननानै दावगानाय मोनसे खाबुखौ मोनदों। बेनिखायनो जों बर' थुनलाइ आफादजों लोगोसे बर' फरायसा आफादखौबो जों अरायबो गोसोआव लाखिनानै बिथांमोनखौ मदद आरो हेफाजाब होनांगोन। जाहाथे जों जाति हिसाबै बिथांमोनखौ मदद हेफाजाब होयोबासो बिथांमोनाबो बर' जातिनि अननाय सिबिनाय सापर्टखौ मोननानै खामानि मावनाय मोनसे खाबुखौ मोनगोन।